लोगोफोर दिनैनि आरज हानजाया सानजा गहपुर बियाबनि दैमालु जथाइ आरज हानजानि आरज जागासिनो दङ नोंथांमोनखौ दिन्थिलांगोन लोगोफोर नायलांबाय थादो।
लोगोफोर दायो जोंनि बिश्वनाथ जिल्ला सिबिसालिनि गाहाय दिउरि बिथाङा बिबुंथि होगासिनो दङ आरो भिडिअखौ नायनानै मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनो बावगारना लोगोफोर आरो साबस्क्राइब खालायाखैबा लोगोफोर प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होदो बुरजानायावबो होमबा बे मुक्ति मोनबाय आरोखि होनबासो बे भट प्रेटनिफ्राय बारग'बाय आरोखि बेबायदि मोनसे साजा होयो जाबाय इसोरा गावनि जिउखौ मानो अनागारि खालामनांगौ बिदि खालामनो नाङा होननानै बुंनाय जादों आरोखि इसोरा सोरजिना हरबाय गावहा आरो दाय मावनानै थैलाबायबाय बेखायनो बेहा साजा मोना भुट खालामनानै दोनो बे भुटफ्रानो जोंखौ मा खालामो माने फासि नांनाय भुटफ्रानो एसे बारा जाबायनो जे जायगायाव फासि नांनाय आत्मा थागोन बे जायगायाव गोबां लेंबाय थायो बोरैबा लोगो मोनब्ला थाब थाब फासि नाङो जे जायगायाव मुलि जानानै थैबाय थादों बे जायगायाव मुलि जानोल' लुगैयो बेबायदि बिसोरनि आत्माया लेंफैबाय थायो बिसोर लोगो मोनदोंबाथाय जाखाबाय आरोखि बेबायदि ओंखायनो जोंनि गेजेराव दाजाथों सोरबाफोर जाफ्रामदोंब्ला आर'ज खालामनांगौ फोथारनानै सोरबा जुदि मुलि जाफ्रामना आद्रा जाबाय बेखौ फोथारनानै आर'ज खालामनांगौ मालाबाबो सुनिबानाया दाजाथों सोरबा फासि नांनानै सोरबा दुरुं जबाय बा सोरबा लोगो मोनबाय बेखौबो फोथारनानै आर'ज खालामनांगौ बे सुनिबानाया जोंनि गामियाव आरो बयनिबो न'खराव दाजाथों होननानै बेखौ खालामनांगौ आरो दा जों आं बे धोरोमनिफ्राय लाबोदों नालाय जों बे इसोरखौ इसोरनि जेरै गोहोबा बान्दोबा होनदों जोंनावबो बे गोहोबा बान्दोबाजों जों खाजानाय बान्दोबा गोहोबायाव जाबाय दा जोङो हानि बान्दोसे दैनि बान्दोसे बारनि बान्दोसे साननि बान्दोसे अख्रांनि बान्दोसे जोंनि देहायावबो बेनो बार बान्दोआ गेवनाय लोगो लोगो जोंनि हाङा जोब्बाय अख्रांनि बान्दोआ जोबनाय लोगो लोगोनो जोंनि साननाया गैलिया साननि बान्दोआ गेवनाय लोगो लोगोनो जोंनि देहानि दुंबुर सक्तिया गैलिया सोराङा आरो जोंनि दैनि बान्दोआ गेवनाय लोगो लोगो जोंनि दै सक्तिया गैलिया दैजों थांबाय हानि बान्दोआ गेवनाय लोगो लोगो जों हाजों मिलन जाहैबाय बे दा आरो बेजों लोगोसे जों बोराइ बाथौ आरो बाथौ बोराइ आरो बोराइ बाथौ बेखौ जों माखासे मिथिनांगौ जायो गोदो माने बुरा बाथौ महादेव होनोमोन गोदोनि बोराइया बुरा बाथौ महादेव होनोमोन आरो बे बुरा बाथौ महादेव होननाय लोगो लोगो दा शिबखौ ओंखायनो माखासे दिनैसिमबो गाराखै बे बुरा बाथौआनोलै जों शिबआ होनना बुङो बुरा बाथौ महादेवानो होननानै महादेवानो महादेव जालांबाय आरो गुबुना बेबायदि आरो दा बोराइ बाथौआ जाबाय मुलुगनि बिफा नुनो मोनै बाथौ बोराइ बाथौ बुराया जाबाय नों आंहा दै जोंनि गुरुफोरा नों आंहा जा जों बाथौआव बोरायनानै थैनाय नोंथांमोना बाव फैनाया बयबो उन्दैमोन नङा होमबा जोनोम मोन्दोंमोन नङा होमबा जोंबो देरबोबाय दा लावबाय दा हाबा जाबाय फिसा फिसौ खांबोबाय दा गाव बोरैदि देरबोखो बोरै हाबा जाबोखो माला बोरायबोखो माला फिसौ फिसा मोनखो जेंना बोरै बारलांखो बेखौ फात्ता मोना नै जों आरो मा जाफैबाय बोरायनिफ्राय बोरायसिगोन बुरैनिफ्राय बुरैसिगोन उन्दैया देरनिफ्राय देरसिगोन बेबायदि आरो ओंखायनो दा जों बे बाथौआव बोरायनायखाय बाथौआव बुरैनायखाय बाथौ बोराय बाथौ बुरै
ओमफ्राय नोंथांमोनखौ खिथिगोन आं दायो मन्दिरखौ लुगासिनो दङथ' बेसेबांखिनि खामानि आगबारिखौ नोंथांमोनखौ खिथिलांगोन आङो थिग मिस्ट्रिफ्रा मावगासिनो You know